नका साखानि आथु करिले साला बनक जागै माया तिप्रासा दफा बेरिमानि ककनो हपुं सावैबो पाया फाइथाक बुबा गराबो थैया महारानीनि कक बांखा तगना कसमनि बोसा हाफाकिया सिनि तंना हा खसर थांगा खोथों जाबिरि आमिं बाखलाय तेजथाय बुमा मानसि जों किसिं जोंबो साबजाक लासुगियाखौ जों दाथाय साबजाक लांसि साबजागियानो साबनानि बागै सोंसानि तंथं बेबा खिबिवै हा बोबा गरा फाकिया बाजावै तखानो किरि जागै तलिनो किरि जागै तंमा सागोनां बोसानो कांखं खलबदै हा बोबा गरा जोंनो खलबै दं ओ कांखं खलबतानि सिनि डेपुटी सीएम सारसंह अरतेनि गोबां मा बरं बनां रक फानदो ओइ दं आबनि बागै फायदे थुयावै मुक्तरै थाङैता तंदि सिटिति सिया अंगैता तंदि फायदे जों फानलायानो जरा करै खेसिनि जराले पाइना खेसिनि ओ खाबांनि रांसानि ताहबतै बुखु थुयावै इमां आबन तानुलासिनि थैंक यू आंगो तोरागने बेर साबना हासगले ओ तंजावो बायनावो गायरी ओना ओ मायोनी ककथायनो वायिंगो खिलिउ जोंसे बुजिया जोंसे खासिया गोमार रोखा हदानि ककथाय कथमा चिनि हा आमा खाकामजा कापसिको काबै फुनु गया मकलनि मुक्तै ताको सिनिया बुखु ककसाया अरांसा अगमा थानायका सिनि हदानि ककथाय कथमा चिनि बाबुले खुंचो लांगा ताखंतै खुतुरुक जापा ताबुगो तंखो चिनि वामुंतै मुंनि मारि मायोले कानमानि रेगनाय जामथै खाजाव शर्मानि रिसात खारो 타보고 똥코치니 간몽주몽니 말이 파이데 카박사인데 파이데 발박사인데 낭만이 저랄래 그래 가치니 파이데 바야로 파이데 उसुक तै बिरनाय तलिं बाय तखा आनि रोसामुं अरन बायख्या तेवैसा जतन खुलुम बायख्या बेलाय